हेल' लोगोफोर, नै दासो आङो एमाजनाव मंगायहरनाय मोनसे घड़ी सफैदों। बिनि मुङा जाबाय CASIO F91W। नैबेनो आनबक्सिं खालामनाय जाबाय। बेयो मोनसे डिजिटेल घड़ी। बेखौ सारा बुहुमावनो मुंदांखा होननानै बयबो मिथिगौ। नै आं बिहरदों गल्डेन कालारनि। नायदो लोगोफोर, नैबे जाबाय बिनि खुन्दुलिफोर आरो नैबे 2 बोसोर गेरान्टि। 2 बोसोर गेरान्टि हरदों बेटारिया, घड़ीया। बेटारिया गासै 7 बोसोरसिम सोलिगोन होनना बुंदों। नैबे बिनि खुन्दुलिफोर माबा चाइनायाव दं, चाइनानि लिरनाय आरो इंराजि लिरनाय। बेखौ उनाव नायनोसै। बेनो जेबो गैला। नैबे घड़ी, बेखौ आङो दा अरिजिनाल नंगौना नङा, बे आगदानि सुइचखौ सेरनानै नायोब्ला CASIO ओंखारो। CASIO आरो मोनथाम सुइचखौ खेबसेनो सेरोबा बे जेसेबां फांसन दं बे खेबसेनो ओंखारजोबो। बेनो अरिजिनाल। थिगैनो दं। गोजोन्थों।